हेलो लोगोफोर वेलकाम बेक माय यूट्यूब चेनेल आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दं बर्थमान दायो जोङो गार' बस्ति थांनो नागिरदों आरो गार' बस्ति ना गार' बाजार होनोथाय बेयाव थांबाय थानो नागिरदों थ' मानि थाखाय थांनो नागिरदों नोंथांमोना मिथिगोन उनावहाय थ' बिदिब्ला जों थांफाबाय थानोसै फैबाय दे अब्ला चलो लोगोफोर आं बिबोनांजों गाखोदों आरो ना न'बो मोना उनाव दं नै लोगोजों बेजों थ' फैबाय थादो सुबुङा फैसा दिहुनो मालाय फैसा गोनांना फैसा गोनांनि रायलाय खावरां सकनोहाय खावरां जोंनिथिंबा सेन्टार होनसिगोन आरो सेन्टार होनो बिसिनिबा सक होनो इदि आरो नै जों गार' बाजार ना मा होनदों गार' बाजार थांगोन आरो बाय बिसोर थांगोरबाय ओमफ्राय जों दा थांसै आरो सुबुङायाव फैसा दिहुनदों बेयाव आं नेगासिनो माने लेट जागोन होननानै थांगोरबाय आरो ना बेदर बायदिसिना लानांगौ दिनै खबरिया थांनायफोरनो ओंखाम आरि जाहोनो नागिरदों नालाय बेनि थाखाय माबा लायदों आरो लोगोफोर बाजार खालामफैदो नै जोंना बाजार खालामबाय खालामनानै बिदि बिबोनां एक्टरजों बेरायलायबाय नै ओइनो माखासेफ्रा न'आव ओंखाम संनांगौ होमबाबो दसे माने संनायखाय एसे गिदिंबोबाय साहा बागानाव सुबुंनि फेभरेट जायगा बियो जोंनि बिनि फेभरेट जायगा बियो बिनि फेभरेट जायगा आरो थांथाय बिसानिया फेभरेट जायगानोहाय बियो बे मनाखौ एसे फिसा लाबावबा हामामोन जायामोन बे गबायदां बेग थेग मना सना लानानैसो ससे बेरायफैबाय आरो जोङो सोरनि मबाइलखौ नोंदानिखौ साफायना होलै दुखु साफाय जोंहा सुबुङा दुखु फटक मोनसेसो लायोनो गारि सट जानानै जुदि थायोबा हनै गासिनो फिसा फिसा दंसो माथो देवबारे फैफिनसै बेरायनो देवबारे बेलासे गिर्जा गखांनानै फैफिननोसै दायो ओरैनो मा होनोमोनलाय बाजारावसो फैब्रबदोंमोन नालाय दसेनो न'आवहाय मा खालामबाय थानो थ' होननानै लिंनायखाय फैफादोंमोन आरो नै मनाव फुरथि जाबाय मना लानानैसो बेरायो जोंहा जोंहा सुबुङा फट' लानो नागिरदों आरो ना दुखुनि फट' मोनसे लायोनो जोंहा सिबखावबोखायो बोरैबासो आंखौ नुनाय नङा मोखांखौ थाबाय जायो जों दुखु मोनसे